পাবে, স্যামসাং, এলজি, হায়ার, ফ্রিজ যা লাগে, এভরিথিং আইটেম, টিভি। কোন জায়গা আছে দোকানটা কয়ে দেও। কি বলে, গোসাইগাঁও। माथाम खानाय जानानै देखेन मासेयाव वान थांबाय। ओइ थांना थांदा इले माथाम मानैबो ब्लं खारलांजोब्बायलै। नुदों ना नुवाखै भिडिअआव? माथामबो नुदों। रागा जालावनो मोना अफ्लेजो। आया आया गाहायाव सिजोबगोन ना दोनजागोन ना दोनजाया? बे गाहायाव हाय लोगोफोर, गुड मर्निं। गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर। दायो माने दखाननि माल आरिखौहाय टट'आव थिखोबाय आरोना। ओमफ्राय बिराद अखा हागासिनो दङ दासिमबो आरोना, एसे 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 एसेनो। स' दायो नायलांबाय थाबानो जाबाय, ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव। दायो माने दखानाव बे मालफोरखौ लांनानैहाय रेडि खालामसै। दिनै माने फार्स्ट दखान खुलिजेनगोन नालाय, बेनि थाखायनो। स' नायलांबाय थादो आरोना लोगोफोर, जोबजासिम नायदे दाबाव। जाबाय गलांगोन। नै बेथ' मोनहास'खालाना बियो जिखुनु गोलै ओरैजाय थब्ल' थांगोन नामा सानदों। सिदा दोनबा जायगा थोनाय नङा। बरिया जाबाय नाखि हा? बेखौ ओरैनो सायाव आस्राय दोननो। रिक्सायाव फै। औ जाबाय। मोनसे पेकेटखौ बेयावनो सोजायो। नै दखाना साजायजोबखांबाय। एसे बाखि दंबावो, नैबे कार्टुनाव एसे दंबावो खाजा। ओमफ्राय नै बेफोरबो दंबावो, उनाव लासै लासै बानायलांनोसै। बेयाव गैथ'वा, जेबो दोनासै। लासै लासै माबालांसै आरोना लोगोफोर। एडजास्ट जाथ'वाखै दा, गोदान ना, बेनि थाखायनो आस्ते आस्ते थिखोलांनोसै मालफोरखौ, जा जेसेबां हायो एसेबां। गोदान गोदान अपेनिं खालामनाय ना, दिनैसो फार्स्ट टाइम, स' बेनि थाखायनो आरोना। ओमफ्राय बोराया आङो दखानाव थाला, नोङो ओंखाम ओंख्रि संहैसै, नों थादो होननानै गालांदोंमोन। दायो संनो बालायबायलायनो फैफिनसैलायनो। ओमफ्राय आंखौसो न'आव ओंखाम ओंख्रि संहैदो, आङो दखानाव थानोसै बिदि होनफिनबाय। दे थाफैबानो जाबाय, आंनाव जेरैबो सोलियो आरोना लोगोफोर। माने जेरावखि थाया माने आंना सोलियो, न'आवबो सोलियो, दखानावबो सोलियो आरोना आंना। बेखौनो जा दखानावबो जेबो खामानि गैया, जिरायनानै खालि बेनो कास्ट'मार फैनायखौ नेनांगौ। न'आवबो बेनो जेबो खामानि गैया, ओंखाम ओंख्रि संनांगौ, दा ओंखाम बोरायनो लाना फैनांगौ, बेल'नो आरोना। आं बिदिखौ जेबो साना। ओमफ्राय दायो नानिबो बोरायबो न'आवनो दङ आरोना। ओमफ्राय सानै सानै बिदि थाफैनो हायाना, न'नि खामानियाबो लस जायो, बेनि थाखायनो दायो सासे न'आव सासे दखानाव थानांसिगोन आरोना। ओमफ्राय दिनैथ' सानडे, स्कुलबो गैया नानिनि। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो मानडेआवसो आपल'ड खालामहैनो मोनहैयो आरोना। ओमफ्राय मैयानि सेटारडेनि भिडिअखौ दिनै सानडेआव आपल'ड खालामो आङो। ओमफ्राय आरो दिनै आरो आपल'डखौनो खालामनो मोनाखै आं दासिमबो। मैया मोनायाव दखान सखान फोसाबनानै एसे लेट जालांबाय, भिडिअखौ आं मोजाङै बानायनो मोनासै ना लोगोफोर। जिखुनु जाखिनि बानायो बेखौनो होगोन आरो दा, एडिट जाजोबखाबाय, जास्ट माने डाउनलड जानानै आपल'डल' होनांसिगौ आरो। ओमफ्राय थामनेल बानायनो बाखि दं, बेखौ आपल'ड होखांबानो एसे टाइम लायोना, थामनेल बानायनानै उनाव पाब्लिक खालामबानो जायो आरोना। स' दायो बोरायखौ नेनि र', बोराय फैबानो आंबो थांसिगोन आरोना न'आवहाय। ओमफ्राय जाय आंनाथ' बिदि सिखरारि बायदिसिना मोनामजानायनि अयभास गैयाना। ओइ जे गाखोगासिनो दखानावनो दंगासिनो, उन्दुनोसो ओंखारजोब्बाय आङो। हा आंना मबाइला बिदिनो नुखायो, ओरै जाबाथाय मोलेलेनो। उन्दुनो ओंखारबाय, ओमफ्राय उन्दुवा, बाजाराव थांबावनांगौसो, थ्रिस सफैबायनो, दा एसे माबानानै थांनोसै। बेयावनो जिरायबाय था, टाइम पास। दायो आङो बोरायखौ गारबोनानै बाजारावसो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। मबाइलाबो चार्ज गैला आंनिया, फ्रिजआ सफैबायनो, बेखौनो लायनो लिंहरदों नालाय। दाख्लैनिफ्रायनो फैनो फैनो होननानै गैया, सफैयाखैनो आरोना। बेंगलनिफ्रायसो लाबोदों नामा हजोंनिफ्राय। दायो लायग्रोनोसै, लायनानै फैनोसै आरोना आङो। হ্যাঁ, কুচবিহার থাকে বাস স্ট্যান্ডের এই যে এইদিকে, চিনে না কাকা? এই যে কোল্ড ড্রিঙ্কস সোল্ড ড্রিঙ্কস রাখবো, ঘরে আছে এক্সট্রা, তো দোকানের জন্য নিচ্ছি। ছোটো মাল খুব কম চলে। 145 লিটার না? হ্যাঁ, 145 মডেল, 145 মডেল। এটা কম আছে। লিটার কত? কত লিটার? মডেলের আগে 145 কইছিল তো দাদা। 135 মডেল নাম্বার। দেখতো 135 লিটার না, লিটার কত আছে? লিটার আমি বলে দিচ্ছি, এখানে নেটে বাইরে সব, এখানে বাইরে গুগলে দেখলে বাইরে সব বলে দিচ্ছি। मा नांगौ मोनजोबो बेयाव, टिभि फ्रिज सब किसुनो सब पाওয়া যায় না কাকু? টিভি ফ্রিজ এই যে সব কিছু, কুলার সুলার এই যে সব আছে। ফাইন্যান্সিয়ালও পাওয়া যায় না কাকু? কয়া দাও, আমার ইউটিউব চ্যানেল আছে। হ্যাঁ ইউটিউব চ্যানেল আছে, কয়া দাও কাকু। ফাইন্যান্সিয়াল আছে না? अवेलेबल ফাইন্যান্স, যা লাগে একদম মাসে মাসে ইএমআই ফাইন্যান্স। অ্যাডভান্স কত দেওয়া লাগবে? অ্যাডভান্স এটা ফাইন্যান্স সিভিলের উপরে আসবে। সিভিলের উপরে আসবে না? আর দেখি সব পাবে, স্যামসাং, এলজি, হায়ার, ফ্রিজ যা লাগে, এভরিথিং আইটেম, টিভি। কোন জায়গা আছে দোকানটা কইয়া দেও? কি বলে, Gossaigaon DK road, near by HDFC market. আচ্ছা, মানে বলে স্টাইল বাজার, স্টাইল বাজারের সামনে। मा नांगौ मोनजोबो आरो ना बेयावहाय गासिबो सब किसु। फ्रिजखौ अर्डार खालामनाया दहाय भिडिअ खालामदोंमोन, बेखौनो लाबाय आरो ना। माने आंसो अर्डार खालामखादोंमोन नालाय, बिसोरनाव गैयामोन बिदि डिप फ्रिजआहाय फिसा साइजनि, ओमफ्राय एसेबां गिदिरबो नाङाना जोंनो, एसे फिसा दखाननिसो थाखायसो नालाय, बेनि थाखायनो आरोना बेखौनो लाबाय। बिल सिल बानायनानैहाय लानानै थांसिगोन। ओमफ्राय हारसिं फैबाय आङो बोरायखौ दखानाव गारबोनानैहाय। दायो फ्रिजनिसो ना? কোনটা নিছে? এলজিটা। আচ্ছা, কত দিয়ে নিল? 36,000। 36,000। फ्रिज लाबाय बेबो आंकोलाबो मोनसे, ओमफ्राय मा मा नांगौ मोनजोबो आरोना। आं नैबे दादाजोंनो कन्टेक्ट खालामनानै लादों। माबा टिभि सिभि गाज्रि जाबा आं बेखौनो लेंहरो आरो, बेयाव सब मोनजोबो। नै एन्जरा माथाम खानाय जानानै देखाय, मासे वान थांबाय। ओइ थांदा इले माथाम मानैबो ओंखारलांजोबोलै। नुदों ना नुवाखै भिडिअआव? माथामबो नुदों। बे माथामबो जा साइज नुखायो, जा साइज नुखायो। मासेखौ नोंनो खारग होबाय। माब्रै खामोन आं? नै आखाइयानो दोलाबाय आंना। ए नेक्स्टनि थाखाय नेक्स्टआवबो हमासै ना? सेस ओमफ्राय नै गान्दुआ गैला, गान्दुनि हालदा नै अग्लिजोब्बाय बे बाक्सु सोना दोननाया। ए जोंहा बाहाय खाजा सोग्रा बानायनो नागिरदों होनानै एसे बाक्सुखौसो मेरामत खालामनांगोन। बे जानांगौ सालाबखौ ना? एवना जानांगौ, एवना जानांगौ। दंबावदों दंबावदों, बै सिखारदों ना गाहायनियासो। नै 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 बे बे गाहायनियाव सिखारदों नुगासिनो। माथो बोरैबा मावनायानो। आयौ बाक्सुआवनो खाखोथारसै। नै सासे हाबथारबाय, हनै हाबथारबाय बाक्सुआव हनै। ओइ बौगोन मा खालामदों? ओइ बियो नुबाय नुबाय बबेयाव गाखोदों। फ्रिज लायखांनानै न'आव दोननानै डाइरेक्ट दुगैनानैहाय ओमफ्राय फ्रेस थ्रेस जानानै फुजा बाथि होनानै दखानावबो एसे बाथि होफैबाय। दायो दखानाव दसे दं थांनोसै आरोना, बोराया लुसुनो थांदों। जराफोरा रेक्सो बो बै जराबो बो गिदा एन्जरा गिदा मोनामबाय, एन्जरा बे हासुबायना। आयै गैला, हनै हनै एस' नालाय नालाय नालाय। ओमफ्राय बेयाव हासुजोबजोबखो ना माजोबखो रेक्स'लाय? गावनि हासुजोबजोबनायसो दा नै, ए दै गोलैनायसो। मा बे रेक्सो? एन्जर एन्जर आगै आगि सिदा एन्जरफ्राबो सिङाव आरो आगि सिदा आगि एन्जर आगिसो एक्सो आगि सिदा गैला। दा माबासो दा मोनायाव आवलायबाय थासिगोनसो बियो हगारना दोननाया। सेस एक्सो सेस एन्जरा। 啊，这个。थुखैनांगौमोनहाय बेखौ गाबोन। गैला। मेगना नालाय बौजानानै माबोरै गोसोम जाखो? थिंजों बौजादोंना साला फालथुगा। फालथुगानो बाराखा। थै दाखालामसै थ', उन्दुनोसै, मेंलायलांबायसो आंहा। एन्जरा नुवाखैनो एन्जरफ्राबो। हनैलै हनै लान्जायासो बारनबाय पागलनि। लान्जाया बारनबाय ना आंनाव हमथालायथारदों बिदिबा। आंनाव हमथानाया जा। मेगना बौजानाय माबायदि गोसोम। लान्जाया मारै ओंखारखो बेनालाय? लान्जाया बे गंखायो बेजों। खाथिनिफ्राय खोनासंदों। आया आया रागा जाला हनै मोनबा अफ्लेजों। आया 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 हाला हनै, मिथिबाय नोङो? दाखालामसै पागल। आया गैलालै गैला, हनै मावजोब्बाय हनै थोर थोर थोरनो नालाय नोङो। आया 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 गथ'आ मा जालाबायखो बियो? ओंखारदो ओंखारदो होनदों दा मोनायाव आलाब थांसैसो बियो। अ लुले सुगुरबाय जोखाजोबावलाय नांबावो। न'आवसो हाबफैबावबाय ओंखाम संग्रायाव। एन्जरा गिजोब्बाय नालाय नै। माथामजों जमाजों मिथिबाय नोंनो। माबोरै गिनानै गैला जालादों हाला। नोंबो दाथिखोबाय जाथारसैथ'। नै मैला नाङो मालायनि बाइकआव नङा, मालायनि बाइकआव नङा होमबा दागाखो होनो खोथा मानियाखै बियो। बोख्लाय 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 हो होनदों आङो, सोलोङोसो बियो। दाव सोराव खालामनानै होयो। गैला। सेस एन्जर बारबाय नालाय। एन्जर नागिरनाया मोनबा आङो अरखोजोबसो माने गसंजों आरो फिसौआ फिसौ फिसौ। टारगेटआ बैहाय बै गोजौआव थारमाने एन्जर दोनाय दं। टारगेटआ बे एकदम गोजौआवहाय दं, बै गोजौआवहाय दं एन्जरा। बेनि टारगेटआ जाबाय बेनो। बेखौनो आसोला गसं गसं नुवाखै नुवाखै फैबाय। मा नांगौ? फैदो ओरै फैदो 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 ओरै फैदो ओरै फैदो ओरैसो बाबा ओरैसो नायसो नाय एन्जरा नाय एन्जरा एन्जरा बाबा फैदो नाय एन्जरा एन्जरा बाबा फैदो। आं जायाखै, आं मिथिया सब सनालि गोजा आंनिबा। एथ' खाजा जाबाय दिनै बे। एसे नाय नाय बेयावसो बेयावसोथ' सेस।